सम जाखांफैयो थाबोनाय आथिङा गाना गारबोनाय बै समफोरा गोसोआव बेरखाङो बै सावगारिफोरा जांख्रिथायनि थैसाम 2 मोनसे आबुं जारिमिनारि बर' सावथुन बर' हारिनि गेजेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुना नंगौ पंकज लाहारीनि दिथा होनायजों दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुननि मिउजिक भिडिअखौ फोसावबाय जुजिगोन जों जुजिगोन देरहागोन जों देरहागोन हारिनि दावहाया जों देरहासार जागोन बङाइगावनि साफागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा हलाव जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुननि मिउजिक भिडिअखौ चक्रसिं मुसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो आरो दा जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुननि मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना आरडि मशन पिक्चार्स इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन थांनाय जांख्रिथायनि थैसाम गिबि दिहुननायाव गोबां रायजो राजाफोरजों जाफुंसार एबा अनसायजादोंमोन थिग बेबायदिनो आरडि मशन पिक्चार्स दिहुनजानो गोनां जांख्रिथायनि थैसाम 2 बे आबुं बर' सावथुनाव गुबै फावखुंगुर महरै सुखबीर कार्जि लोगो फावखुंगुर महरै लिंसार बसुमतारी फावखुंग्रि महरै फुजा मुसाहारि आरो मनालिसा हाज'वारि फुजि बसुमतारी बिथांमोनखौ बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नंगौ बर' हारिजों सोमोन्दो थानाय जे जांख्रिथायनि थैसाम बे आबुं सावथुना सिगांनि समाव जे जाफुंसार महर मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो जे बर' हारिनि जे हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे जे आबुं सावथुन एबा जांख्रिथायनि थैसाम 2 खौ बे समाव दिहुननो थाखाय साखाफारा जादों आरो दिनै बङाइगावनि सिङाव थानाय नैबे साफागुरियाव थानाय जे बे इउनिभार्सेल नैबे हलाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव नुनो मोनदों जे गोबां सावथुन मुलुगजों सोमोन्दो थानाय बे समाव दिथागिरिनिफ्राय लानानै फावखुंगुर बिथांमोना बे समाव मिउजिक भिडिअ लन्च खालामनाय समाव नुनो मोनदों मख'नांगोन जे बे समाव मोनसे बर' हारिजों सोमोन्दो थानाय जे जारिमिनारि मोनसे सावथुन जे जांख्रिथायनि थैसाम 2 बे थैसाम 2 बावैसो साननि उनावनो रिलिज जागोन आरो बेनिनो गिबि खेबनि थाखाय मिउजिक भिडिअ बे समाव लन्च खालामदों दिनै आरो बेवहाय नुनो मोनदों जे गोबां फावगिरि बिथांमोनाबो बे समाव बाहागो लादों मिन्थिनो थाखाय जों नाजागोन बेवहाय बे सावथुननिनो दिथागिरि बिथांमोन दङ आरो लोगोसेनो फावखुंगुर बिथांमोन दं बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे देग्लायनि जे दिहुनजानो गोनां जे जांख्रिथायनि थैसाम 2 माबायदि जागोन बिथांमोननिफ्रायनो गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन थारैनो मख'नांगोन जे गुबुन गुबुन समाव जे बर' हारिजों जे सोमोन्दो थानाय नैबे सावथुन जांख्रिथायनि थैसाम बेयो आबुं रायजो राजाफोरजों अनसायजादों गोबांनो रायजो राजाफोरा बे सावथुनखौ लानानै मोनसे जे जाफुंसार महर आरो हारिजों सोमोन्दो थानाय होननानै गोबां सुबुंफोरानो बुंदों आरो अनसायनानै लादों आरो जाफुंसार महर मोननायखौ नुनो मोनदों बे समाव मिउजिक भिडिअ लन्च खालामनाय समाव गोबां सावथुन मुलुगनि गिदिर गिदिर जे फावखुंगुर बिथांमोना बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोनदों बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन बिथांमोना बे समाव दिनैनि जे लन्च खालामनाय थामहिनबा मिउजिक भिडिअ लन्च खालामनाया आबुं महराव मा बे आयदाखौ लानानै थामहिनबा बे समाव नायगिरि बिथांमोना अडियेन्स बिथांमोना नुनो मोनगोन बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन नंगौ बे समाव मिन्थिनो थाखाय नाजागोन जांख्रिथायनि थैसाम जे आबुं मोनसे सावथुना बर' रायजो राजाफोरजों गोबांनो अनसायजादों जारिमिनजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे सावथुन महर मोनदों आरो बे बाराव रायजो राजाफोराबो लुबैदोंमोन रायजो राजाफोरा सानदोंमोन जे जांख्रिथायनि थैसाम बे समाव दिहुननो थाखाय आखायाव लादों थामहिनबा दिनै मिउजिक भिडिअ नैबे समाव लन्च खालामबाय आरो मिथिनो थाखाय नाजागोन जे जांख्रिथायनि थैसाम 2 जे बे समाव नैबे मिउजिक भिडिअखौ दिनै लन्च खालामबाय सिगांनि समाव जे जांख्रिथायनि थैसाम बयजोंबो अनसायजाबाय फिन आरोबाव जांख्रिथायनि थैसाम 2 दिहुननो थाखाय आखायाव लादों रायजो राजाफोरा लुबैनाय बायदि माबायदि नुनो मोनगोन जोङो आवगायनि मोनसेयाव जाबायदिहाय जोङो मोनसे ग्रेट साक्सेस मोन्दोंमोन बे खेबावबो रायजोफोरनि डिमान्ड बायदियैनो जोङो खायसे बर'नि गोथां जारिमिनखौ लानानै जांख्रिथायनि थैसाम 2 खौ सुजुनाय जादों बेहायबो जोङो थारैनो अननाय मोनगोना रोखा मानोना बेफोरबायदि सावथुननि स्ट'रिया जोङो गाव बानायनानै सोरजिनाय नङा बे गाव क्रिएट खालामनाय नङा बेयो थोंजोङै हारिजों लोगोसे सोमजिफानाय
स्ट'रि बा जारिमिन ओंखायनो बेखौ रायजोफोरा थारैनो मोजां मोनगोनखौ आं आसा थिदों आरो बेहाय ओरैबायदि खासे जाथायफोर दिन्थिनाय जादों जायफोर जाथायानोखि मोनसे समाव जोंनि बर' जोहोलावफोरनि जायफोर जोहोलावफोरा हारिनि थाखाय बिग्रायखांदोंमोन बिथांमोननि जिउआव माने खायसे ओरैबायदि गिदिर गिदिर जाथायफोर जालांदोंमोन बेफोर जाथायखौ जोङो फकास खालामनानै नैबे सावथुनाव जोङो दिन्थिफुंनाय जादों आरो बेखायनो आं सानदों मोजां मोनगोन रायजोफोरा सोर सोर फावखुंगुरखौ बेवहाय नुनो मोनगोन आरो माबायदि जागोन स्ट'रिया एसे फोरमायनो हागोन नामा? फावखुंगुरा आवगाय जायफोरा दंमोन जिहेतु आगोलनि स्ट'रिजोंनो जोंनिया नै सेकेन्डनियाबो रिलेटेड नालाय बेखायनो आगोल जाखिनि महरगिरिफोर दंमोन बिथांमोनानो नैबे पार्ट 2आवबो थागोन जोङो सावथुननि स्ट'रि होनना बुङोब्ला बेहाय जोङो रावनिबो सोरबा हारसिङै सोरनिबा जिउ जारिमिन नङा बेयो बेहाय माने जोङो ओरैबायदि जोङो जायगा बेरायथिंदों सोद्रोमाफोरखौ लोगो हमदों आरो जायफोरनि स्ट'रियानोखि जायफोरनि जिउ जारिमिनखि एसे गोसोआव नांथाव बिथांमोननि स्ट'रिखौ जोङो बुथुमनानै माने साब्रै साबासोनि जिउ जारिमिन बेहाय नुनो मोनगोन माबायदिहाय बिथांमोना स्ट्रागल जानो गोनां जादोंमोन बारजों अखाजों बेनि अनगायैबो सोरखारि सुबुंजों गोबां बायदिसिना जिउ दावहाजों भुगिनो गोनां जादोंमोन बेफोरखौ बे सावथुनाव नुनो मोननाय जागोन बिदिहाय जोङो निजायै सोरजिनायजोंबो बेहाय आलादा बेसाद नुनो मोननाय नङा जा बेसादा जालांदों जा जाथाया जालांदों बेखौल' जोङो बेहाय दिन्थिफुंनाय जादों आरो सिगांनि समाव जों नुनो मोन्दोंमोन जे बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जिहेतु DOPबो लाबोनाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो एक्सन डाइरेक्सन हिसाबाव गुबुन दैदेनगिरि गिदिर सासे आसामनिनो जेरै केनि बसुमतारी बिथांखौ लाबोनाय जादों देग्लायनि समाव एसे आलादा रोखोमै नुनो मोनगोन बुंनो थाङोब्ला एक्सन डाइरेक्सनखौ आरो बे खेबाव बिथां केन्निनिनो टिमनिनो मन्टु देउरि होननाय सासे एसिस्टेन्ट दंमोन बिथाङा फैदों लोगोसेनो एक्सन डाइरेक्सनखौ मेन लिड महरै माने आवगायलांदों जोंनिनो महरगिरि मेन लिड खालामनाय जोंना सुखबिर कार्जि बिथाङा एक्सननि मेक्सिमाम पार्टखौ बिथाङानो डाइरेक्सन खालामदों बे खेबाव बेसेबांनि बाजेटनि बाजेटआ ओरैनो आं मिथिनायाव शुटिं टाइमावनो 60सोआ क्रस जाखाबायमोन दा गोबां खरसा दंबावो बेहाय कालारनि खरसा दङ VFXनि खरसा दङ मिउजिकनि खरसा दङ डाबिंनि खरसा दङ बिदिहाय गासै खरसाखौ लाजोबोब्ला आंनि मोनसे आन्दाज बेयो 1C थांनायनि चान्स दं आरो जिहेते सिगांनि समाव ब्लास्ट खालामनायफोर बमा ब्लास्ट खालामनाय आरो गावनाय बेखौ जों नुनो मोन्दों मुम्बाइनिफ्राय बेफोरबायदि हांख्रायनायखौ नुनो मोन्दों देग्लायनियाव आलादा बे खेबावबो मुम्बाइनिनो लाबोनाय जादों आगोलहाय ब्लास्टिंखौ जेरैबायदिहाय जोङो दिन्थिसारनो हादोंमोन बे खेबाव ब्लास्टिंजों लोगोसे आलादा आगजु गावनाय माने जोङो दिन्थिफुंदों आरो एबार आवगायनिख्रुइ एसे मोनफा मोननै आलादासिन नुनो मोननाय चान्स दं शुटिंखौ माबे जायगायाव लानाय जादों जोंनिया जारिमिनानो जागानि नालाय बेहाय जेबो बायजोनि शुट गैया जोंनि जा जायगायाव जाथाया जादों बे जायगायावनो जों शुटखौ लादों गामि नागिर बबे गामियाव मा जाथाय जादों बे जाथायजों सोमोन्दो लानानै शुटिंखौ लानाय जादों आरो जेराव जादों बेहायनो लाहैनाय जादों जिहेतु एक्सन आरो जिखिनि एक्सन खालामनाय आरो जों नुनो मोन्दों जे गोबां समावनो नोंथांमोननि जिखिनि सावथुन बानायनाय बेवहाय गावनाय आरो बेनि स्ट्राक्चार बेखौ नायोब्ला जिहेतु बै फावगिरिफोरा दागि जाखिनि फावगिरिफोर बिथांमोन दङ बिथांमोना माबायदि बेखौ थाबनो केपचार खालामना खामानि मावनो हादों दानि समाव आं जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि महरगिरिफ्रा गोदोनि समनि बायदि नंलिया गोदोनि समाव एसे लाख' फाख'खौ नुना मोनोमोन माबा मोनसे एक्टिंखौ खालामनो होयोब्ला बेहाय गावनो कनफिउजन थायोमोन आर्टिस्टफ्रा महरगिरिफ्रा आं हागोन ना बेबायदि सोंलु गावनाव फैयोमोन आरो खिन्थु दानि जा महरगिरिफोर बिथांमोना गोबां स्मार्ट जाबाय जायखिजाया थासारियावनो बिथांमोना एक्टखौ खालामनो हायो आरो बुजानायानो जा बुनायानो जा गाबनायानो जा मिनिनायानो जा बायदिसिना जिखिजाया एक्टखौनो बिथांमोना दा खालामनो हायो आरो टेनसन गैया ओरैनो रायजो राजाफोरनि थांनाय समाव जिखिनि अनसायनाय मोनबाय देग्लायनाव बेसेबां मिजिं थिदों अनसायनायखौथ' जोङो जेब्लाबो हास्थायखायो मानोना रायजो राजानि अनसायनाय मोनाब्ला जों जे फेरलेबसे आवगायनो हागोन बे माब्लाबाबो जाथाव नङा जों जुदि सावथुन मुलुगा आवगायनांगौब्ला जोङो माब्लाबाबो उइदाउट जोङो रायजो राजानि अनसायनाय जों आगानसेबो बारायनो हाया आसा थिदों बे खेबावबो रायजोफोरा आवगायनायखौ जाबायदि अनसायदों बे खेबावबो अनसायगोन ओरैनो बे जिहेतु नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ दिनै लन्च खालामबाय ओरैनो माबे चेनेलाव आरो माब्ला बेखौ नुनो मोननाय जागोन दिनै जोङो मोनाबिलियाव जा मोनसे भिडिअ सं हगारबाय बेखौ जोङो प्रडिउसारनिनो चेनेलाव RD मसन पिक्चार चेनेल होननाय मोनसे इउटुब चेनेल दङ बेहाय नुनो मोनगोन थिग मोनाबिलिनि 9 बाजिसोआव रिलिज खालामनाय जागोन आरो बेखौ आरो गुबैयै बेवहाय आं मिथिनो थाखाय नाजागोन जाखिनि फावगिरिफोर खालामदों गोदान मोनसे जिखिनि फाव खालामनाय गोदान सोरखौबा सोसनदेरनाय जादों नामा बेवहाय
गोबां सोसननाय जादों ओरैहाय बुंनो थाङोब्ला जोंहा फुजि बिनानाव दङ बिथाङा निउ फेस जोंनि नैबे फिल्माव ओमफ्राय दङ जोंहा उत्तम होननाय सासे एक्टर बिथाङा मोजां रल खालामदों बिथाङाबो गोदानै हाबदों नेरसोन होननाय सासे दङ बिथाङाबो मोजां एक्ट खालामो बिथांखौबो गोदानै सोसननाय जादों बिदिहाय जोङो 60 गोदान महर बे सावथुनाव नुनो मोनगोन बे खेबाव जेखिनि आबुं सावथुन बेखौ माब्लायालागै ओंखारनाय जागोन प्रडिउसार बिथाङा बुंनाय बायदिब्ला 22 सेप्तेम्बर चान्स दङ नङाब्लाबो आगष्टनि लास्टआव रिलिज जाहैनाय चान्स दं आरो ओरैनो गिबियाव जिहेते माबे जायगायाव बेखौ प्रिपेयार खालामदों जे दिन्थिनो थाखाय बा ओरैनोथ' मोनसे प्रिमियार श' जाखायो जोंना बे प्रिमियार श'आ बिथां प्रडिउसारनि नेटिभ प्लेसावनो जागोन बिजनि एरियायावनो जागोन बेनिफ्राय जि सानखालि जोङो हमना ला रिलिज होनाय जागोन नेक्स्ट डेनिफ्रायनो जोङो फिल्डआव प्लास जोङो दाब जायगानि हलफोरावबो जोङो रिलिज होनाय जागोन आरो सावथुनखौ बेसे गोलावनि जागोन मथा मथि बेयो 3 आवार्सनि खाथियाव जागोन नंगौ बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरोबाव जों मोनथिनो थाखाय नाजागोन नंगौ बे समाव मोनथिनो थाखाय नाजागोन गोदान महर थामहिनबा बे समाव जांख्रिथायनि जे थैसाम जे सावथुन बे सावथुनाव आइजोनिबो मोनसे रल जों नुनो मोनदों बेहाय मोनथिनो थाखाय नाजागोन जों नुनो मोनदों नोंथांनिबो बेहाय देग्लाय गिबि थामहिनबा जांख्रिथायनि थैसाम 2आव रल खालामनायखौ नुनो मोनदों माबायदि एक्साइटेड जोबोर एक्साइट माने शुटिं जानाय टाइमावथ' माने बिराद इन्जय खालामदों बुंनांगौ मानो होनबा फार्स्ट टाइम एक्शन खालामदों बे फिल्मा माने एक्शन बेस्ड फिल्म ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम एक्शनखौ खालामनो मोननानै बिराद मोजां मोनदों दाना एक्शनखौ खालामदावनानै दाना बेखौसो मोजां मोनग्रा जाबाय आरो आलदाफोरखौ एसे बरिंसो मोनलायलायबावो दाना जुदि हाथियार लानानैबो बे समाव नोंथांखौ नुनो मोनदों माबायदि मोनदों फार्स्ट टाइम जिहेतु हाथियार लानानै बे समाव एक्शनाव ओंखारदों बिराद माने मोजां मोनदों ओमफ्राय बै गोदोनि टाइमाव जे खस्थ' खालामबोदों बेफोरखौ माने मोनसे गोसोखांहोफिननाय मोनसे माबा सिनेरिय' आरो बे फिल्मा बुंनो थाङोबा माबायदि मोनदों ओरैनो बिराद मोजां मोनदों आसा खालामो नोंथांमोनहाबो बिराद मोजां मोनगोन होननानै मा नुनो मोनगोन नोंथांखौ सासे कमान्डार लेडि कमान्डार हिसाबै आङो बेवहाय आरो बांसिनानो सासपेन्स नोंथांमोना नायबा मोनथिसिगोन उनावहाय माबायदि जागोन बायदि अडियन्सखौ मा फोरमायगोन अडियन्सफोरखौ बेनो नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामबानो जाबाय ओरैनोथ' बयबो सापर्ट खालामखायो जोंनि बर' फिल्मखौ नोंथांमोनहानो आवगायहोगासिनोखा एबारबो बे टाइमावबो नोंथांमोनहा सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु सिगांनि समाव जांख्रिथायनि थैसामाव बेवहाय लिड खालामनानै जोबोद मोनसे अनसायनाय बा रायजो राजाफोरखौ अनसायनाय मोनदों थिग आरोबाव नैबे समाव जांख्रिथायनि थैसाम 2आव बे समाव रल खालामनो मोनबावदों माबायदि गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय थांनाय बाराव रल खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोना बिराद जोंखौ सापर्ट खालामदों थ' बिदिनो जोंखौहाय नैबे बारावबो सापर्ट खालामबानो जाबाय जों जेसेबां हायो एसेबां इउनिक रलखौ लाबोनो नाजादों माने अरिजिनेल स्ट'रिखौहाय लाबोनो जोङो नाजादों आरो थ' खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों सिगांनि जाफुंसार जिहेतु महर मोनबाय देग्लायनियाव बेसेबां आसा दं देग्लायथ' बांसिनबाव आरोना माने बिराद मोजां स्ट'रिया जेब्ला आङो माबाखौ फरायदोंमोन आंनि रलखौ कनसेप्टखौ आं फरायदोंमोन फरायनानै मोनसे एटेच जे थांनाय जाथायावहाय जे माबादों आरो जाय मानसिया बेक्तिगत मानसिया बिदि जादोंमोन थ' बेखौहाय आङो मोनसे एटेच फिल मोनदों आरोना ओमफ्राय बेखौहाय लाइक मोगथां महराव जे जों रल हिसाबै जोङो लाबोदों थ' बिराद मोजां मोनदों नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जेरैबायदि आवगोलहाय सापर्ट खालामदोंमोन मा फावाव नुनो मोनगोन आङो बुंनो थाङोबा आदा लिंसारनि क' एक्टर लाइक वाइफ हिसाबै
नंगौ बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय बा मोनथिबाय गोबां बाथ्राखौनो थारैनो बिथांमोना मख'दों जे बे समाव बिथांमोननि रल थामहिनबा बे समाव गोदानै जिखिनि रल बिथांमोना फाव खालामदों बेनि सायाव बिथांमोना रोखायै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो थानाय जे जांख्रिथायनि थैसाम बे सिगांनि सानाव जाखिनि सावथुन दिहुनदोंमोन बे जोबोदनो जाफुंसार महर मोन्दों आरो थिग बेबायदिनो हारिजों सोमोन्दो थानाय थामहिनबा बर' हारिनि जे जांख्रिथाय एबा नोंथांमोना मिथिगौ दे जे बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरजों सोमोन्दो थानाय मोनसे बिथांमोना सावथुननि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय नाजादों आरो सिगांनि सानाव जाखिनि जाफुंसार मोनबाय आरो देग्लायनि जे सावथुन बेवहायबो गोबांनो बिथांमोना मिजिंथिदों जाफुंसार महर मोनगोनखौ बिथांमोना मिजिंथिदों